IPFT long live, Dabrok by Goddard Kanye Chakra, Sor Kiwi Kraika, Dabrok by Goddard Kanye Photo Kubar Ban by Hojaka, good also you know her day, Dabrok say no her day. Tini himbo to borin siming sing sajaga. Tini Southern IPFT, your IPFT division ni andaro. Kishong kamini simi, tini ni your IPFT ni netrite. Tipralen ni androno bus kangotonoi, edisi elakano, ketal hastes namnani, Bharat ni সংবিধান mutabek. Tini ni chini your IPFT netrite, rally choli uitongo, o rally Kishong ni simi cenggai, ayang Srindam Kepra, Tok Bazar, Morabari, aptike Kalinagar ti khlai entire Wakinagar, Bujungnagar, je addition constituency tongo, o elakano cheng cover khlai nai salni ni bisingo. Bor thangi obo mothak nai. Tini ni je schedule hokake, tini abo ayang Tisha Bazar Gamsa Kepra, erpore ni tingtang singling khlai lepungati khlai obisorna thangai dine aro जों नाइटफुल खालायनाय अबनियाक उलो खाना ताइवसा हायनो हाय ओ एलाकारो जे बाट दंमोनि आ जागाव जों रैली खालायफिनाय अबनियाक उलो हायनो हाय आयांगो निनि नर्थ दलाई आयांगो शिफ्ट होनाय अरके बो डिविजन नि मानजाब फायके अरो मूलत खुमुलुं मानदै ताकारजला ताइ निनि आयाक खवाय काथलिया मिर्जा राजापुर अपटी हायके गोरों जागानि गोरों डिविजनल कमिटि नि दिनै योर IPFT नि सापर्टार्सआव जत अर फायै मानजोगै दिप्रालेन जों नांगौ दिप्रालेननि आन्दोलन तेबरा गनो नांगौ अबन बागिनो दिनै अर दल फायै हिमबट खिमै जनगणनि हामबाय दिनै जों सदर उत्तर डिविजन बाय तिनदुजा बेयाव IPFT नि बिसिंथै लं मार्च खायदङ जों दाबो किसंनि सिमि खामिनि दाबसु जरा जों लखिपुर पन्चायतआव हाबै दङ अबनि बागै आङो अमसाइनि बुर्जंनगर वाकिनगरनि दिबालेना हामजाक थानाय सिनि देफाना चाजांनाय खाजनि ताखुताय बुंताय मा फानि सालायसना आनि कबुंखाय जों बुसाङो सिनि दिबालेन नाङो अ दिबालेन नाखिनि जतना आं कबुमु सिनि दामारियाव बुरै गोब्लाय केसे सिक्सुरल एरियानो एरिसिनो दंखाय जों दिबालेन मुमेन्ट खायबाय आं जतना खाबे कबुंजागा थांबाय